खुलुमबाय स्टुडियो दं आंकिलिकां ब्रह्म अलंबार प्रोडक्शनजों दिहुनजानाय जोहोलाव जांगिला सावथुननि ट्रेलारखौ NFE Studio YouTube चैनल आरो अलंबार गयारी पेजआव हगारबाय। प्रवीण गयारीनि स्टोरी स्क्रिप्ट आरो डाइरेक्शन होनायाव अलंबार प्रोडक्शनजों दिहुनजानाय बे बोसोरनि साबना हामना जोहोलाव जांगिला सावथुननि ट्रेलारखौ दिनै बोराइ बाथौनि सेराव आरज गाबनायनि गेजेरजों NFE Studio YouTube चैनल आरो अलंबार गयारी पेजआव हगारनानै होबाय। नंगौ प्रवीण गयारीनि स्टोरी स्क्रिप्ट आरो डाइरेक्शन होनायाव ट्रेजेडी कमेडी एक्शन आरो रोमान्टिकजों आबुं जानाय जोहोलाव जांगिला सावथुना नोंथांमोननि गेजेराव थाबैनो फैगासिनो दं। नोंथांमोननि गोबाव समनिफ्रायनो नायनो थाखाय आसा खालामनानै थानाय जोहोलाव जांगिला सावथुनखौ फैगौ 3 सेप्तेम्बराव बाक्सानि मेधाघाट गेलेग्रा फोथाराव बेखेवजेनगोन। रायजो राजा नायगिरि आरो सावथुन दिन्थिफुंग्रा नोंथांमोननो 3 सेप्तेम्बराव रिलिज खालामनानै रायजो राजानि गेजेराव दिन्थिफुंनो हानाय खाबुखौ होसिगोन। बबेबा ओनसोल एबा थावनियाव सावथुन दिन्थिफुंग्रा आफादनो जोहोलाव जांगिला सावथुनखौ दिन्थिनो सानदोंब्ला थाबैनो 9957305927 एबा 7086705575 नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। एक्साइटेड होनोबा माने आं बिरादनो एक्साइटेड माने स्टोरी लेभेला जोंनिया एसे आलदा जादों माने नेक्स्ट लेभेलनि स्टोरीखौ आं बिराद मोजां मोनदों। लोगोसे जिखिनि आर्टिस्ट दं माने एबार 90% माने गोजाम माने एक्टिं स्किलफ्राथ' जोंनि गोजाम आर्टिस्टफोरनिया बर' इन्डास्ट्रियाव बिराद मोजां स' रायजो राजाफ्रा बिराद अनसायगोन होननानै आं मिजिंथिबाय बेनि थाखायनो एक्साइटेड जाना दङ। स' बेनिफ्राय जोङो ट्रेलारखौ दिनै लन्च खालामनाय जाबाय आरोना बेखौ जोङो इउटिउबाव NFE Studio बे चेनेलाव जों हगारनाय जादों आरो फेसबुकआवबो हगारनाय जादों। बे फेसबुकआ जाबाय आंनिनो पेज अलंबार गयारी अफिसियेल नोंथांमोना बेयाव थांनानै नायहैबानो नुनो मोनगोन आरोना। जोहोलाव जांगिला नोंथाङा मा रल लादों? आं लिडावनो दं। सोरनि स्टोरी स्क्रिप्टमोन बे? स्टोरी स्क्रिप्टआ आंनिनो फादार मिस्टार प्रवीण गयारीनि आरोना बिथोन होनायाबो बिथाङानो स्टोरीयाबो स्क्रिप्टआ बिथांनियानो। चेनेला जाबाय NFE Studio YouTube चेनेल आरो लोगोसे अलंबार गयारी अफिसियेल फेसबुक पेजआव बेयाव नायब्लानो गासिबो रायजो राजाफोरा दिनैनि जोंनि बे जानो गोनां जोहोलाव जांगिला बर' सावथुननि ट्रेलारखौ नायनो हागोन आरो। माब्ला रिलिज जागोन? रिलिजआ जाबाय नैबे सोलिबाय थानायथ' नंला सेप्तेम्बर दाननि 3 खालाराव जोङो रिलिज होनायनि थामथिम लादों आरो रिलिज होनायनि जायगाया जाबाय जोंनि बाक्सानिनो सिङाव थानाय मेधाघाट जायगायाव। माबायदि एक्साइटेड बे फिल्मखौ लानानै? आंथ' दा गोसोआ एसे देरगाखांनाय मोनदों मोजांबो नांदों। आवगायनिख्रुइ एबारनि स्टोरी आरो आर्टिस्ट माखासे बिथिङाव जोङो दावगानो हादों बेनि थाखाय रायजोफोराबो नायगोन आरो नायनानै जोबोद मोजां मोनगोन होननानै आंनि मोनसे फोथायथि दङ आरो। दासिम मोनबेसे पेन्डेल बुकिं जाखो? दासिम 20थानि बारबाय बे ट्रेलार नुथ'वाखैथ' दा ट्रेलारनि उनाव बांसिन फैबावगोन होननानै आंनि मोनसे फोथायनाय दङ आरो। बे बोसोराव फिल्मनि बाजेटखौ बेसे खालामो? बे बोसोराव फिल्मनि बाजेटआ जाबाय 25,000 मोनफ्रोमबो माबायाव दा मोनसे पेन्डेलाव 25,000। माबायदि नोंथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन? दा नाम्बार होदों ट्रेलारावबो फन नाम्बार होदों बे फन नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जोंनि सिनेमाखौ मोनगोन आरो। खुलुमबाय स्टुडियो दं आंकिलिकां ब्रह्म अलंबार प्रोडक्शनजों दिहुनजानाय जोहोलाव जांगिला सावथुननि ट्रेलारखौ NFE Studio YouTube चैनल आरो अलंबार गयारी पेजआव हगारबाय। प्रवीण गयारीनि स्टोरी स्क्रिप्ट आरो डाइरेक्शन होनायाव अलंबार प्रोडक्शनजों दिहुनजानाय बे बोसोरनि साबना हामना जोहोलाव जांगिला सावथुननि ट्रेलारखौ दिनै बोराइ बाथौनि सेराव आरज गाबनायनि गेजेरजों NFE Studio YouTube चैनल आरो अलंबार गयारी पेजआव हगारनानै होबाय।
नंगौ प्रबीण गयारीनि स्टोरी स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनायाव ट्रेजेडी कमेडी एक्शन आरो रोमान्टिकजों आबुं जानाय जोहोलाव जांगिला सावथुना नोंथांमोननि गेजेराव थाबैनो फैगासिनो दं। नोंथांमोननि गोबाव समनिफ्रायनो नायनो थाखाय आसा खालामनानै थानाय जोहोलाव जांगिला सावथुनखौ फैगौ 3 सेप्तेम्बराव बाक्सानि मेधाघाट गेलेग्रा फोथाराव बेखेवजेनगोन। रायजो राजा नायगिरि आरो सावथुन दिन्थिफुंग्रा नोंथांमोननो 3 सेप्तेम्बराव रिलिज खालामनानै रायजो राजानि गेजेराव दिन्थिफुंनो हानाय खाबुखौ होसिगोन। बबेबा ओनसोल एबा थावनियाव सावथुन दिन्थिफुंग्रा आफादनो जोहोलाव जांगिला सावथुनखौ दिन्थिनो सानदोंब्ला थाबैनो 9957305927 एबा 7086705575 नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। एक्साइटेड होनोबा माने आं बिरादानो एक्साइटेड माने स्टोरी लेभेला जोंनिया एसे आलदा जादों माने नेक्स्ट लेभेलनि स्टोरीखौ आं बिराद मोजां मोनदों। लोगोसे जिखिनि आर्टिस्ट दं माने एबार 90% माने गोजाम माने एक्टिं स्किलफ्राथ' जोंनि गोजाम आर्टिस्टफोरनिया बर' इन्डास्ट्रियाव बिराद मोजां स' रायजो राजाफ्रा बिराद अनसायगोन होननानै आं मिजिंथिबाय बेनि थाखायनो एक्साइटेड जाना दङ। स' बेनिफ्राय जोङो ट्रेलारखौ दिनै लन्च खालामनाय जाबाय आरोना बेखौ जोङो इउटिउबाव NFE Studio बे चेनेलाव जों हगारनाय जादों आरो फेसबुकावबो हगारनाय जादों। बे फेसबुका जाबाय आंनिनो पेज अलंबार गयारी अफिसियेल नोंथांमोना बेयाव थांनानै नायोबानो नुनो मोनगोन आरोना। जोहोलाव जांगिला नोंथाङा मा रल लादों? आं लिडावनो दं। सोरनि स्टोरी स्क्रिप्टमोन बे? स्टोरी स्क्रिप्टआ आंनिनो फादार मिस्टार प्रबीण गयारीनि आरोना बिथोन होनायाबो बिथाङानो स्टोरीयाबो स्क्रिप्टआ बिथांनियानो। चेनेला जाबाय NFE Studio YouTube चेनेल आरो लोगोसे अलंबार गयारी अफिसियेल फेसबुक पेजाव बेयाव नायब्लानो गासिबो रायजो राजाफोरा दिनैनि जोंनि बे जानो गोनां जोहोलाव जांगिला बर' सावथुननि ट्रेलारखौ नायनो हागोन आरो। माब्ला रिलिज जागोन? रिलिजआ जाबाय नैबे सोलिबाय थानायथ' नंला सेप्तेम्बर दाननि 3 खालाराव जोङो रिलिज होनायनि थामथिम लादों आरो रिलिज होनायनि जायगाया जाबाय जोंनि बाक्सानिनो सिङाव थानाय मेधाघाट जायगायाव। माबायदि एक्साइटेड बे फिल्मखौ लानानै? आंथ' दा गोसोआ एसे देरगाखांनाय मोनदों मोजांबो नांदों। आवगायनिख्रुइ एबारनि स्टोरी आरो आर्टिस्ट माखासे बिथिङाव जोङो दावगानो हादों। बेनि थाखाय रायजोफोराबो नायगोन आरो नायनानै जोबोद मोजां मोनगोन होननानै आंनि मोनसे फोथायथि दङ आरो। दासिम मोनबेसे पेन्डेल बुकिं जाखो? दासिम 20थानि बारबाय। बे ट्रेलार नुथ'वाखैथ' दा ट्रेलारनि उनाव बांसिन फैबावगोन होननानै आंनि मोनसे फोथायनाय दङ आरो। बे बोसोराव फिल्मनि बाजेटखौ बेसे खालामो? बे बोसोराव फिल्मनि बाजेटआ जाबाय 22,000 मोनफ्रोमबो माबायाव दा मोनसे पेन्डेलाव 22,000। माबायदि नोंथांखौ कन्टेक्ट खालामनांगोन? दा नाम्बार होदों ट्रेलारावबो फन नाम्बार होदों बे फन नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जोंनि सिनेमाखौ मोनगोन आरो। खुलुमबाय स्टुडिअ' दं किलिकां ब्रह्म। अलंबार प्रडाक्शनजों दिहुनजानाय जोहोलाव जांगिला सावथुननि ट्रेलारखौ NFE Studio YouTube चेनेल आरो अलंबार गयारी पेजाव हगारबाय। प्रबीण गयारीनि स्टोरी स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनायाव अलंबार प्रडाक्शनजों दिहुनजानाय बे बोसोरनि साबना हामना जोहोलाव जांगिला सावथुननि ट्रेलारखौ दिनै बोराइ बाथौनि सेराव आरज गाबनायनि गेजेरजों NFE Studio YouTube चेनेल आरो अलंबार गयारी पेजाव हगारनानै होबाय। नंगौ प्रबीण गयारीनि स्टोरी स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनायाव ट्रेजेडी कमेडी एक्शन आरो रोमान्टिकजों आबुं जानाय जोहोलाव जांगिला सावथुना नोंथांमोननि गेजेराव थाबैनो फैगासिनो दं। नोंथांमोननि गोबाव समनिफ्रायनो नायनो थाखाय आसा खालामनानै थानाय जोहोलाव जांगिला सावथुनखौ फैगौ 3 सेप्तेम्बराव बाक्सानि मेधाघाट गेलेग्रा फोथाराव बेखेवजेनगोन। रायजो राजा नायगिरि आरो सावथुन दिन्थिफुंग्रा नोंथांमोननो 3 सेप्तेम्बराव रिलिज खालामनानै रायजो राजानि गेजेराव दिन्थिफुंनो हानाय खाबुखौ होसिगोन। बबेबा ओनसोल एबा थावनियाव सावथुन दिन्थिफुंग्रा आफादनो जोहोलाव जांगिला सावथुनखौ दिन्थिनो सानदोंब्ला थाबैनो 9957305927 एबा 7086705575
नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। एक्साइटेड होनोबा माने आं बिरादानो एक्साइटेड माने स्टोरी लेभेला जोंनिया एसे आलादा जादों माने नेक्स्ट लेभेलनि स्टोरीखौ आं बिराद मोजां मोनदों लोगोसे जिखिनि आर्टिस्ट दं माने एबार 90% माने गोजाम माने एक्टिं स्किलफ्राथ' जोंनि गोजाम आर्टिस्टफोरनिया बर' इन्डास्ट्रियाव बिराद मोजां स' रायजो राजाफ्रा बिराद अनसायगोन होननानै आं मिजिंथिबाय बेनि थाखायनो एक्साइटेड जाना दङ स' बेनिफ्राय जोङो ट्रेलारखौ दिनै लन्च खालामनाय जाबाय आरोना बेखौ जोङो इउटिउबाव NFE Studio बे चेनेलाव जों हगारनाय जादों आरो फेसबुकआवबो हगारनाय जादों बे फेसबुकआ जाबाय आंनिनो पेज अलंबार गयारी अफिसियेल नोंथांमोना बेयाव थांनानै नायहैबानो नुनो मोनगोन आरोना जोहोलाव जांगिला नोंथाङा मा रल लादों आं लिडावनो दं सोरनि स्ट'रि स्क्रिप्टमोन बे स्टोरी स्क्रिप्टआ आंनिनो फादार मिस्टार प्रबिन गयारीनि आरोना बिथोन होनायाबो बिथाङानो स्ट'रियाबो स्क्रिप्टआ बिथांनियानो चेनेला जाबाय NFE Studio YouTube चेनेल आरो लोगोसे अलंबार गयारी अफिसियेल फेसबुक पेजाव बेयाव नायब्लानो गासिबो रायजो राजाफोरा दिनैनि जोंनि बे जानो गोनां जोहोलाव जांगिला बर' सावथुननि ट्रेलारखौ नायनो हागोन आरो माब्ला रिलिज जागोन रिलिजआ जाबाय नैबे सोलिबाय थानायथ' नंला सेप्तेम्बर दाननि 3 खालाराव जोङो रिलिज होनायनि थामथिम लादों आरो रिलिज होनायनि जायगाया जाबाय जोंनि बाक्सानिनो सिङाव थानाय मेदाखात जायगायाव माबायदि एक्साइटेड बे फिल्मखौ लानानै आंथ' दा गोसोआ एसे देरगाखांनाय मोनदों मोजांबो नांदों आवगायनिख्रुइ एबारनि स्ट'रि आरो आर्टिस्ट माखासे बिथिङाव जोङो दावगानो हादों बेनि थाखाय रायजोफोराबो नायगोन आरो नायनानै जोबोद मोजां मोनगोन होननानै आंनि मोनसे फोथायथि दङ आरो दासिम मोनबेसे पेन्डेल बुकिं जाखो दासिम 20थानि बारबाय ओमफ्राय ट्रेलार नुथ'वाखैथ' दा ट्रेलारनि उनाव बांसिन फैबावगोन होननानै आंनि मोनसे फोथायनाय दङ आरो बे बोसोराव फिल्मनि बाजेटखौ बेसे खालामो बे बोसोराव फिल्मनि बाजेटआ जाबाय 25,000 मोनफ्रोमबो माबायाव दा मोनसे पेन्डेलाव 25,000 माबायदि नोंथांखौ कन्टेक्ट खालामनांगोन दा नाम्बार होदों ट्रेलारावबो फन नाम्बार होदों बे फन नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जोंनि सिनेमाखौ मोनगोन आरो